दिनै बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान 1 तारिख मे जे साना बर'फोरनि मोनसे दुखुनि सान 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ रुजुननानै बर' माहारिनि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय मोनसे जांख्रिथायखौ दैदेनबाय थानाय समाव केन्सार बेरामाव गोग्लैनानै मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जायखौ जोङो बड'फा होननानै बुङो बिथाङा रुंसारि जानो गोनां जादोंमोन आरो बै दिनखालि साफ्रोमबो बर' फिसाफोरा गाबख्रावजोबदोंमोन दुखु मोनदोंमोन रावबो मोदै गवा हसिया थानो हायाखैमोन दा बेखायनो दिनैनि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दल आफाद बा जोंनि बर' फिसाफोरा बे थैनाय सानखौ फालिबोबाय थादों देग्लायबो फालिदों थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो थुलुंगाफुरियाव बे हाबाफारिखौ मिरु क'क्राझार जिल्ला दहाय फालिदों आरो आङो दिनै नैबे बुब्लियाव रुनिखाथियावनो थानाय UN एकाडेमि बे UN एकाडेमिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ फालिदों लोगोसे फालिनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेवहाय मुसुखा गायसननाय जादों आरो बे मुसुखाखौ दिनै बेखेवदों बे हाबाफारियाव आङो बाहागो लानानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला दिनै बे UN एकाडेमिनि सान्थौ आरो सानस्रिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ फोथांनानै दोननाय माहारियारि बाद बर' बिजों आरो बर'नि सान्थौ आरो सानस्रि बेखौ फोथांनायजों लोगोसे गोजौ सोलोंथाइ होनायनि गेजेरजों माहारियाव जे जोंनि सुबुं सम्पद सोरजिनायनि मोनसे उद्देश्य आरो थांखिजों सोरजिजानाय बियो मोनसे एकाडेमि आरो बेखायनो दिनै बे अनुष्ठानखौ सालायग्रा मानगोनां सामलायगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना फोरोंगिरि बिथांमोना फरायसा बिथांमोना ज' जानानै बे UN एकाडेमिनि केम्पासाव बे स्टुडिअखौ गायसनदों बेखौ आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो बिथांमोननो आङो साबायखरखौ बावदों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'नो सोरां होफैग्रा सासे दैदेनगिरि बर'नो डाइरेक्सन होफैग्रा सासे दैदेनगिरि माइलस्टोन होफैग्रा बिथाङा सासे दैदेनगिरि दा दिनै बर'फोरा दिनै माबा मोनसे मोनदों बा बर'फोरा दिनै माबा मोनसे अबस्थायाव दंफैयो होनोबा बिथांमोननि दैदेननाय बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रि बिथांनि डाइरेक्सननि गेजेरजोंनो जोङो मोनफैनो हादों आरो इयुनाव गोबां जोंहा खामानि मावबावनो गोनां दङ बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै दा बेखायनो गासै जोंनि बर' फिसाफोरजों लोगोसे गुबुनफोरनो जोङो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो बोरै मिथिहोनो हायो बोरै मान होनो हायो बोरै जोङो फेहेरनो हायो बे थांखि आरो नोजोरजों दिनै गुबुन गुबुन अनुष्ठान प्रतिष्ठानफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ गायसनदों आरो बेबायदिनो दिनै रुनिखाथियाव बे उपेन्द्र नेशनेल एकाडेमि रुनिखातानि सामलायगिरि बिथांमोना बे स्टेचुखौ दिनै बेवहाय बेखेवदों थारैनो बेनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोर बा जोंनि समाजनि आरो जोंनि रायजो राजानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै मिथिनो थाखाय मोनसे खाबु जाबावगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि रिप्लिका जिखिनि मोनसे मुसुखा बा बिथांनि जिखिनि मोनसे माबायदिमोन बेखौ उन्दै उन्दै गथ'फोराबो एसे मिथिनाय बायदि बियो जोंनि थाखाय मोनसे सुजुग जाबाय आरो मान होनो थाखाय सिबिनो थाखाय बेयो जोंनि मोनसे सुजुग जाबाय दा बेखायनो आङो बेखिनि बाथ्राखौहाय गोजोननायजों सामलायगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों आरो दिनैनि समाव मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लानांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिया दिनै खमायलांनायनि खोथा गैला दिनै बारायगासिनो दङ मानो होनोबा दिनै आसाम सरकाराबो बिथांनि जोनोम सानखौ दिनै फरायसा सान हिसाबै फालिदों आरो उपेन्द्र UN ट्रास्टनि गेजेरजों मोनसे सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड बान्था होनाय जे हाबाफारि बेबो सोलिबाय थायो बोसोरफ्रामबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि बायदि मैया लानानै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ फेहेरनो थाखाय जोङो नाजाबाय थादों दा बेबायदिनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया अरलांगोन आरो UN एकाडेमि मोनसे फरायसालिनि गेजेरजों जेनेरेसन टु जेनेरेसन बेवहाय फरायसा जोङो मोनदों आरो फरायसा ओंखारदों आरो बेबायदिनो बे फरायसालिनि गेजेरजों जोङो जेनेरेसननो जोङो होलांबाय थानो हागोन बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लेड इन लेट लिभ लिभ एन्ड लेट लिभ होननाय मोनसे सान्थौ आरो सानस्रिखौबो जोङो फेहेरलांनो हागोन होननानै आंनियाव मोनसे फोथायनाय दङ गोजोन्थों सार दा बर'फोरनिया पलिटिकेलाव बड'फाखौ हाथियार हिसाबैसो बाहायबाय थानायखौ नुनो मोननाय जायो आथिखालाव बिनि सायाव मा बुंनो सानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो गोथार हिसाबै जोङो मानियो आरो गोथार हिसाबै मानिनांगोन
आरो सोरबाया बेखौ गावनि बेनिफिटनि थाखाय जुदि इउज खालामदोंब्ला बियो माने महापाप जागोन आरो बेखौ जेन रावबो खालामा बियो जायखिजाया माने पारपासावनो बियो मिस इउज जानो नाङा बियो मोजांनि थाखाय इउज जानांगोन जों आपिल खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बर' माहारिनि जानानै मानो होनोबा बिथाङा जोंनि इसोर बिथाङा जोंनि बिफा बिथाङा जोंनि लामा दिन्थिगिरि बिथाङा जोंनि माने सोरां बेखायनो बिथांखौ जोङो खुनु पयते जोंनि सेल्फिश मोनसे इन्ट्रेस्टआव जेन माने रावबो बेबहार खालामा आङो दिनै बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै आङो बयखौबो आङो आपिल खालामो गोजोन्थों।